बे समाव मोनसे गोनांथार खौरांखौ नोंथांमोननो मिथिहोनो लादों। दिनैनि मेट्रिक आनजादाव केन्सेल जानाय बिगियान आयदानि आनजादखौ फिन खुंफिननो सेबाया फोसावना होफिनबाय। फैगौ 30 मार्चआव बिगियान आयदानि आनजादखौ खुंनाय जागोन। दिनै बे गोनां बाथ्राखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नाया गोनांदि मेट्रिक आनजादनि सिगांनो बिगियान आयदानि सोंलु बिलाइया समाजारि बिजोङाव गोसारदों। बेखौ लानानै सेबाया दिनैनि बिगियान आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जायो। फरायसा आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि गोख्रों नारसिननायाव दिनै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआबो सेबानि थांखि लाफिननायखौ फोसावना होदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।